उषा सासेया जाबाय चित्रलेखा आं खोन्थागासिनो काहानिखौ। बेनिफ्राय उषाया सिमां नुबाय अनिरुद्धखौ, माने उषा रानि अनिरुद्धआ उन्दुबाय थानाय समाव चित्रलेखाया बान राजाया अनिरुद्धखौ जिबौजों खादो। तेजपुर अग्निगढ़ पार्कआव बेवहाय मुसुखा बानायनानै दोननाय जादों। गोदोनि जारिमिन काहानि बैफोर मुसुखाया। आं बे मुसुखाखौ लानानै बेनि काहानिखौ आं जाखिनि इसे मिन्थिगौ बेनि सोमोन्दै आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंलांगोन। बे मुसुखाखौ लानानै जोबोर मोजां काहानि, गोदोनि चित्रलेखा, उषा रानि, अनिरुद्ध, जोबोर मोजां काहानि। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंसोरनो खोन्थालांगासिनो थागोन। आं दा तेजपुराव थांगासिनो दङ। रमान्टिक जानानै दङ बोथोरा, माबा मोनसे मजा मोनदों, नाथाय रिस्किबो। तेजपुर थांगासिनो दङ। बेफोरबायदिनो सालायबाय थानांगौब्ला आरो दिनै तेजपुर मोननाय नङा। न'निफ्राय बरमा आरो नलबारि न'सेयावनो माने 1 घन्टानि बारबाय। बे हालत जाना दं। आगोलाव जेबो नुजायाखै। जाखायानो माने गंनासो सलायनांगोन। आं दिनै फार्स्ट टाइम बेफोरबायदि जाबाय बायदि मोनदों लाइफआव। मोदाय बायदि ओंखारफैदों। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। बेवहाय काहानि दङ चित्रलेखानि, गोदोनि गिदिर गोलाव आदा बाजै, आदै मादै, दादैमोना गासैबो मिथिखाजोबगोन बेफोर काहानिखौ। गोदो मोनसे समाव खुला गायेन थियेटारावबो बे काहानिया दङमोन। नाथाय दानि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बेफोर काहानिखौ मोनथिगोन ना मोनथिला आं मोनथिला। नाथाय बिजाबाव, दिनैनि बिजाबफोराव दङना गैला बेखौ बुंनो हाला। बे जाबाय, सासेया जाबाय उषा, सासेया जाबाय चित्रलेखा। आं खोन्थागासिनो काहानिखौ। बेनिफ्राय उषाया सिमां नुबाय अनिरुद्धखौ, माने उषा रानिया सिमां नुनानै गावनि लोगो चित्रलेखानो खोन्थाबाय, बन्धु आं सासे जोहोलावखौ सिमां नुदो, माने बेखौ नांगौ। बेनिफ्राय खोन्थाबाय नालाय अनिरुद्धखौ माने सिमाङाव नुनानै खोन्थाबाय उषाया चित्रलेखानो। बेनिफ्राय चित्रलेखाया जादु रोंगौ बा बेहा गोहो दङ। गोहो थानाय लोगो लोगो चित्रलेखाया बेफोरबायदि लानानै आखिनानै देखायबाय बे माबायदि मानसिया। बेनिफ्राय बेफोरबायदि बे 3 4सो आखिबाय। आखिनायनि उनाव बे मोनसेया नंगौ जाहैबाय। चित्रलेखाया आखिना देखायनाय लोगो लोगो उषाया बे नंगौ जाहैबाय। बेनि उनाव चित्रलेखाया अनिरुद्धखौ खावनाय, माने खावना लांनानै जुलि हैगोन आरो बेफोरबायदि। बेनि उनाव
दा मा दंबयो आं नोंसोरनो देखायगासिनो दङ बेवहाय मोनसे सिम्बल दङ बे सिम्बलानो जाहैबाय चित्रलेखा आरो अनिरुद्ध अनिरुद्धआ उन्दुबाय थानाय समाव चित्रलेखाया गावनि पावारजों मोनसे मेजिक गावनि गोहोजों बा गावनि जादु गोहोखौनो बुंनांगोन गावनि गोहोजों अनिरुद्ध उन्दुबाय थानाय समाव गावनि लोगो उषानो चित्रलेखाया अनिरुद्धखौ उन्दुबाय थानाय समाव गावनि मेजिकजों लाना थांनानै उषानो बै माने आसलि लोगो आरोना उषाजो चित्रलेखाजो लोगोआ बेफोरबायदिसो आरोना उन्दुबाय थानाय समाव गावनि मेजिकजों लाना थांनानै जोबोर मोजां मोनसे काहानि दङ बेवहाय बेनिफ्राय मोनसेयाव दङ अनिरुद्धआ बान राजाजों खाजानाय आं बेखौबो देखायगासिनो दङ बेनिफ्राय मोनसेया दङ हाबा जाहैनाय आं बेखौबो नोंसोरनि सिगाङाव देखायगासिनो आरो बान राजा उषानि बिफा बान राजा बेनिफ्राय बे बिजामादैखौ अनिरुद्धखौदि उषानो नांगौ बे बाथ्राखौ मोनथिनानै अनिरुद्धखौ बेवहाय जिबौजोनो खादो जाहैबाय नै फिथिगम जिबौजो खादो आथिङाव बा नै जिबौजो मेरायदो बिजामादैखौ बान राजाया गावनि फिसाजोजों हाबा होनो गोसो गैया बेनि थाखाय बेवहाय खानाय नुथाय बेखिनिया आरोना माखासे गोबां काहानि दंबयो गोबाङा माखासे बाथ्रा बुंनो हागौ नाथाय आं गासैबो काहानिखौ बुंना होआ बेवहाय जा दङ बेखौल' बुंगोन बेनिफ्राय दा जेनेबा अनिरुद्धआ माबायदि खारखोमाखो बेनिफ्राय अनिरुद्धआ माने बिहावनिफ्राय माबायदि खारखोमाखो बेनि जेबो गैया बेवहाय दङ बेवहाय बिसोरो बेनिफ्राय बोरै खारखो जों बेखौ बुंला बाट बेवहाय हाबा जानाय उषाजों अनिरुद्धजों बेवहाय हाबा जाफैबाय बेनिफ्राय खाथियाव गावनि लोगो चित्रलेखा बेयावहाय बिसोरनि अनिरुद्ध आरो उषाजों जुलि जानाय नुथाय बेनिफ्राय चित्रलेखा बिसोरो बेवहाय फैनानै माने हाबा जाफैबाय बेवहाय बेखिनि सिम्बला दङ आरो बाखि काहानिखौ आङो जेबो बुंला बेफोरबायदिनो बेयाव मोनथाम सिम्बल नुबाय आं चित्रलेखानि काहानि माने गोबां काहानि दंमोन गोदोनि जायफोर नायदो जोंनि देरसिनफोरा बेफोरनि बागै मोजाङै बुजायनानै होगोन नाथाय बेखिनि सिम्बल जा सिम्बल दङ आं बेखिनियावहाय आरो मैखुन जाग्रा मैखुन जायखिजाया दङ बेवहाय गिदिर गिदिर मा काहानि बेखौ मिथिला नाथाय चित्रलेखानि काहानिफोरखौ सोरबाफोर मोनथिनो लुबैदोंब्ला गोदो उन्दै समाव बिजाबाव दंमोन आरो गोदोनि जोंहा खुला गायन थियेटारफोराव दङमोन आरो बेनि गेजेराव गोबां बाथ्रा थालांदों चित्रलेखामोननि बिसोरनि काहानि गोबां बाथ्रा थालांदों जास्ट सिम्बलाव जा नुदों बेखौल' बुंनो हाबाय गोदोनि जुद्ध नांनाय ब्रह्मा विष्णु महेश्वर श्री कृष्ण शिव बाबा माखासेया थैना दङ बेखौथ' मिथिला रडनि साखा बाखिया खर'आ दानस'जाबाय थिरखोबा सोरगावखौ बैनियाव थिरबो हाबना थाबाय बिसोरो लिरदों बेवहाय हारि हारि युद्ध माने जुद्ध मल्ल जुद्धबो होनजागोन नामा बर'यै मल्ल जुद्धबो होनजागोन नामा बेखौथ' सिनायला आं सोरमोन बेनि आथिङाबो जबाय बेनो गोदोनायाव दानस'जाबाय शिब बाबाया बेजों खुबैनायदो नामा ब्रह्मा विष्णु महेश्वरा मा होनदो बिसोरनाथ' सिम्बला बिदिनोखा कृष्णजों शिबजों नांदोंमोन नामा मल्ल जुद्ध जुद्धनि सिम्बल गोजा दं बेवहाय बिफा फिसाजो गोजौनिफ्राय फैयै फैयै दा गाहायाव मोनफैबाय शिब बाबा बेवहाय खिन्थु जेबो गाथारलायनाय बुथारलायनाय गैया मल्ल जुद्ध नङा बेवहाय बेनिफ्राय नै गणेश बाबा दङ मल्ल जुद्ध হাঁহিছে মল্লযুদ্ধ ন মল্লযুদ্ধ ইয়াতে মল্লযুদ্ধ নাই আৰু শিৱ বাবা পাইছে ইয়াতে
हयसिया गोजौनिफ्राय फैयै फैयै बेखौ लास्ट मोनफैबाय आरो गाहायनिफ्राय थाङोब्ला बेखौनो मोनग्रैमोन बेवहाय दा मा बुंनो जेबो काहानि गैया बेवहाय लिरनायबो गैया गंगा दै लुगासिनो दङ सोरबा लोंनोबा लोंनो हागोन बेफोरबायदि आरो ना गंगा देबि आइ होनना बुंनांसिगोन गंगा आइ होनना बुंनांगोन दै लुगासिनो दङ थान्दा जाथो होननानै बेफोरबायदिसो होनसिगोन आं लास्टाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द